गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय लोगोसेनो खोला बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायजों लोगोसे 24 बोसोरारि जथुम्मा लोगोसेनो 18थि सावदुर बिथा गुदि बर' थुनलाइ आफादनि नैबे हाबाफारियाव आंखौ बिजाब बेखेवनो थाखाय आलासि लिंहरनायनि थाखाय बिथां बिबानगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाहैबाय। थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बिथांमोननि बिसम्बि सनाथि आगान लोगोसेनो गोजाम देरा अरन खेरखातारि लोगोसेनो नोंखौनो नेनानै दं रबेन गयारि बिथांमोननि नैबे गांथाम बिजाबखौ बेखेवनो मोननानै आं गावखौनो थारैनो जोबोद गोग्गानाय मोनदों। जाय समनिफ्राय जोंहा बर' रावखौ 8थि सिडुलाव सोनाय जादोंमोन बे समनिफ्रायनो बर'फोरा साहित्य एकाडेमि मोननाय जादों आरो बे साहित्य एकाडेमि मोननायनिफ्रायनो दिनै जोंनि बर' थुनलाइनि जि स्टेन्डार्ड बियो गोबां सोलायबोदों आरो थारैनो बियो जोंनि बर' लिरगिरिफोरखौ जोबोद थुलुंगा होदों आरो बियो जायफोरा फोरोंगिरि मावनानै दङ बे फोरोंगिरि मावनानै थानाय जायफोर फोरोंगिरिफोर बिथांमोननोबो नैबे साहित्य एकाडेमि बान्थाया स्टेटनि आइडल टिचार लोगोसेनो सेन्ट्रेलनि आइडल टिचार बेयाव जोबोद खामानि होगोन। दा बेखायनो आं खावलायगोन जायफोरा साख्रि मावनानै दङ बिथांमोनाबो बैसोआ जुदि उन्दैयैनो दङब्ला बिथांमोना दिनै बिजाबखौ लिरनो सोलोंनांगौ। बे बिजाब लिरनो सोलोंनाया जानो हागौ बिथांनि जिउआव माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हागौ इयुनाव। माखासे सुबुंफोरखौ जों हारिमुनि बिथिङाव माखासे गोसो होनायखौ जों लाइमोनफोरखौ दासिम जाखांबोनायखौबो नुनो मोनदों। दा बे बिथिङाव मा बुंनो सानो सार लाइमोनफोरखौ? नैबेबो मोनसे जोंनि बिसाया जाय समनिफ्राय जोनोम मोनदों जोनोम मोननायनि उनाव जोंनि बिसाया हारिमु बेला बा सावथुन बेला बेयाव जोबोद फोसाबनायखौ जों नाजाबाय दङ आरो जों नाजानायखौ जों फिथाइ महरबो मोनबाय। मानो होननानै बुङोब्ला जाय समाव बिसाया सावथुन मुलुगखौ बा सावथुनखौ बादायलायनाय होआमोन बे समाव सावथुनफोरा बोसोरसेयाव 40-50 ओंखारोमोन। नाथाय जाय समनिफ्राय सावथुनखौ जों बादायलायनाय होबाय बे बादायलायनाय होनायनिफ्राय दिनै बोसोराव मोन 10 मोन 12 बेफोरबायदिल' ओंखारो। दा बेनि ओंथियानो जाहैबाय जायफोरा जानला मानला प्रडिउसार जानला मानला डाइरेक्टर बिथांमोना दिनै आवगायबोला। मानो होनबा जोंनि फिल्माबो गोबां स्टेन्डार्ड जाबाय। दा स्टेन्डार्ड जानायनि थाखायनो दिनै जानला मानलाया फिल्म दिहुननो आवगायबोआखै। मानो होनबा आवगायबोब्लाबो जानला मानला दिहुनबा दिनै रायजोआबो जानला मानलाखौ नायला। बेखायनो आंनि गोसोआव जाखांनाय फैदों जोंनि सावथुन मुलुगा गोबां सोलायबाय स्टेन्डार्डआव फैबाय। गोबां सम बा गोबां बोसोरनि सिगांनिफ्राय माखासे बिदिनो मेथाइ सावथुन बायदिफोरा स्क्रिप्ट महरै दं नाथाय दासिमबो बेफोरो सेबखांनाय महराव गैया। दा बे बेलायाव माखासे खामानि मावनांगौ दं होननानै माखासे मानसिफोरा बुंबाय थादों। बा बे बेलायाव मा बुंनो सानो सार? नोंगौ जायफोरा फिल्म दिहुनदों बिथांमोना बे स्क्रिप्टखौ बिजाब महरै दिहुननांगौ। मानो होनबा खायसे खायसे मानसिफोरा फिल्मबो नाया बिजाब नायग्राबो दङ। बेफोर जुदि जायफोर स्क्रिप्ट बे स्क्रिप्टफोरखौ फिल्मनि स्क्रिप्टफोरखौबो जुदि बिजाब महरै जुदि दिहुनोब्ला जानो हागौ बेबो गुबुन मोनसे मुलुग थुनलाइ मुलुगाव बैफोर स्क्रिप्टआनो जोबोद खामानि होगोन। बेखायनो आं बै लिरगिरिफोरखौ खावलायगोन बिथांमोना बेखौ स्क्रिप्टखौ सल'मा महरै लाबोनांगौब्ला एसे एनैल' दाफामनो गोनां जायो। दा बेखायनो बे बिजाबखौ स्क्रिप्टखौनो सल'मा महराव जुदि लाबोयोब्ला जानो हागौ जोंनि थुनलाइ मुलुगनि जिखिनि खहा बेखौ आबुं खालामफैगोन होननानै आं फोथायनाय दं। गोजोननाय थाबाय।